Aporku जोंखौ अनदो अफिसर खोनासं खोना फाइसो फिसाइसो संसारनि बासायगिरि जिउसो साखामिसो मारिया सिनि गिटार बिमा आइथाफोरनि गिटार आइथा सोनि बिमा जानि बिमा सेमनि बिमा गारि बिमा थांगा बिमा आइथा बिमा सिगाथा बिमा जैसम बिमा नाथार बिमा बाजागा बिमा बिमा बासायगानि बिमा नाथार बिमा आइथा आइथा जोंनि गोसोआ मोदोमनि गांनायखौ मोनहोदो आरो बाखनाय जाग्रा जेब्ला बायसा मारिया खालामनायजों दानि दुखुनिफ्राय जोंखौ बोखां आरो जोबनो रंजानाय जोंखौ थानो हो ख्रिस्ट'नि गेजेरजों आमेन। दायो जों बयबो गेजेराव हाबसिगोन मिसा आरम्भ खालामसिगोन।